हमलायदों जब' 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 ना हमलायदों गोसोनि खोथाखौ नोंनो बुंनो आंबो दङ नोंखौनो नेना नाथाय हायाखिसै समा बारग'लांबाय नोंखौ नेना सना नोंखौ नेना नोंखौ नेना सना नोंखौ नेना खर'नि खानाया फुरलांबायसै मोखाङाव गोसोम दागो खालांबायसै खर'नि खानाया फुरलांबायसै मोखाङाव गोसोम दागो खालांबायसै गोसोनि बोलोआ रुइलांबायसै लैयागै नोंखौ नेना देग्लाय बैसागाबो बारग'लांसै देग्लाय बैसागाबो बारग'लांसै गुफुर गुफुर दाउब'फोरा जब' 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 ना हमलायदों जब' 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 ना हमलायदों गोसोनि खोथाखौ नोंनो बुंनो आंबो दङ नोंखौनो नेना नाथाय हायाखिसै समा बारग'लांबाय नोंखौ नेना सना नोंखौ नेना नोंखौ नेना सना नोंखौ नेना मालायफोरा बाबु नानि बुंलायबायसै मालायफोरा गख' गख' फोरोंबायसै मालायफोरा बाबु नानि बुंलायबायसै मालायफोरा गख' गख' फोरोंबायसै सना मानोथो रायदावा मानोथो जंखाय फैया उरां फारां गोसोखौ मानोथो बुरखाय फैया गोसोनि बोलोआ रुइलांबायसै लैयागै नोंखौ नेना देग्लाय बैसागाबो बारग'लांसै देग्लाय बैसागाबो बारग'लांसै गुफुर गुफुर दाउब'फोरा जब' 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 ना हमलायदों जब' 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 ना हमलायदों गोसोनि खोथाखौ नोंनो बुंनो आंबो दङ नोंखौनो नेना नाथाय हायाखिसै समा बारग'लांबाय नोंखौ नेना सना नोंखौ नेना